दिनै नैबे फाग्लिजरा नैबे पर्बतजरा बासबारियावहाय दिनै गोबां रायजो राजा बिथांमोना नैबे हानि इस्यु जि हानि समस्या बेनि सायाव गुवारै सावरायनो थाखाय जोंखौ बिथांमोना लेंहरदों आरो जोंजों लोगोसे गुवाहाटी हाइकर्टनि मानगोनां राजोदिरि बिथांमोन आरो जोंना दावराव क्रेप अमर सिं सार आरो जोंनि बनसिन आरो ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियननि जों जयै बे नुजाफैदों आरो बेनि गेजेराव जों मानगोनां रायजो राजा बिथांमोनजों जों गुवारै सावरायदों जिहेतु जोंहा दिनै बे ओनसोलावहाय जे जोंनि 6 सिडुलाव जे ट्राइबेलफोरनि कनसेन्ट गैयालासिनो जोंनि आसाम सरकारनि थिननायाव नारसिननायाव जोंनि बिटिसिनि जि एडमिनिस्ट्रेसन जे मानगोनां जोंनि बिटिसिनि सिएम प्रमद बर' बिथांमोना दिनै रेभिनिउ डिपार्टमेन्टनि इएम रनजित बिथांमोना दिनै हानि अधिकारखौ दिनै आदानिनो हरनायनि जे सरासनस्रा जि पलिसि आरो बिनि गेजेरावहाय बिथांमोननि माखासे दैदेनगिरि बिथांमोन बे जोंनि माखासे नैबे ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना जाय बिथांमोना गोसो गैया बिथांमोनखौ नारसिननाय आरो बिथांमोननि जे माखासे थुनस्लायनायाव दे हाखौ होनो नागिरदों दा बेवहाय मानगोनां गेदेमा रायजो राजा बिथांमोना दिनै सापर्ट गैया आरो बिथांमोना अपेनलि बुंदों दे बे ओनसोलावहाय गोबाव सम बिथांमोननि बिमा बिफाफ्रा आबै आबौमोना रायजो जादों आरो बे हायावनो बिथांमोना बे जिब जुनारजों नांनानै दावहा नांनानै बे हाखौ दिनै फोसाबजेननानै बिथांमोना आबाद मावनानै जाबोदों आरो बे हायावनो बिथांमोननि आजै आजौमोनहा दिनै जिरायनानै दं आरो बे हाखौ बिथांमोना मावनानै जादों नाथाय भारत स्वाधीनता जानायनि आगोलनि बिथांमोना बेयाव रायजो जादों गेदेमा गुरुदेब कालिचरण ब्रह्म बिथांमोना बे जायगायावनो जोनोम मोननानै दिनै जाथिनि थाखाय बर' दिनै भारत हिसाबै दिनै इन्डिपेन्डेन्स उदां मोननायनि आगोलनो बिथांमोना बे ओनसोलाव थानानै संसार जादोंमोन दिनै बिथांमोननि जाय आजै आजौ बिथांमोना बे हायावनो दिनै रायजो माने जिरायनानै दङ आरो बे हाखौ दिनै सोरबा प्राइभेट कम्पानि जाय बिथांमोना दिनै जोंनि बिटिसिनि 6 सिडुलाव खुनु हा बायनायनि हा मोननायनि जोंनि अधिकारानो गैया दिनै रायजोफोरनि कनसेन्टबो गैया दा बे बिराद गिदिर जेंना जानानै दं दा बेवहायनो जों दिनै बिथांमोनखौ बुंदों दे खुनु जोङो रायजोआ थिग थायोब्ला खुनु रावबो बाहेरानिफ्राय फैनानै जोंनि ट्राइबेलफोरनि हायाव जोंनि कम्पानि खुलिफैनायनि खुनु अधिकार गैया आरो दिनै आदानि बादि कम्पानिया दिनै मोनसे प्राइभेट कम्पानि बे पाब्लिक सेक्टर नङा आरो बेवहाय खुनु दिनै साख्रि मोननायनि खुनु परिबेस गैया मानो होनबा दिनै एनटिपिसि सालाकाथि बादियावनो दिनै आइअसिएल बिआरपिएल धालिगाव बादियावनो खुनु जोंनि लकेल जाय बिथांमोना हा हगारदों बै समनियानो दासिमबो हा मोनाखै दिनै सालाकाथि बादियावहाय दिनै जोंनि बर' लाइमोनफ्रा ओनसोलनि लाइमोनफ्रा बहाय साख्रि मोनदों बे सोरबा टेन्डार लाफैनाय कनस्ट्राक्सन कम्पानियाव टेम्परारि कनस्ट्राक्सन बेसिसाव बिथांमोना साख्रि मावनानै दं जेब्ला कन्ट्राक्टर बिथांमोना मावखांनानै गावसिनि कनस्ट्राक्सना जोब्बाय अब्ला बैयाव जोंनि मानसिफ्रा हालाय हाफाय सोरबा गोदान फैबा मोनलिया दिनै पाब्लिक सेक्टर गभर्नमेन्टआवनो दिनै मोनाखै आरो आदानि बादिया दिनै गोबां जारिमिन दं दिनै भारतआव आदानिनि कम्पानिया बे खुलिनो नागिरनाय गोदान बाथ्रा नङा दिनै झारखान्ड आरो छत्तीसगढ़ बादियाव दिनै जोंनि थागिबि इन्डिजिनियास सान्थालफोर औरांफोर दिनै बिथांमोना गोबां हा हगारबाय हा हगारखांनायनि उनावहाय मा जाहैबाय बै समाव मोजां बुंदोंमोन ओरै साख्रि होगोन ओरै माबागोन होननानै नाथाय हा हगारखांनायनि उनाव बिथांमोनखौ गुबुन जायगायाव दोननानै खुनु जानायनि थानायनि परिबेस गैया दिनै साख्रि होगोन होनदों खुनु परिबेस गैया रावबो साख्रि मोनाखै खुनु परिबेस गैया रावबो साख्रि मोनाखै लेबार सुइफोरबो दिनै खुनुरुखुम होदोंब्लाबो दिनै गिदिर साख्रिखौ मोनाखै मानो होनब्ला कम्पानियाव दिनै टेकनिकेल लाइन जब गावसिनि दिनै आदानि मोनहा गुजरातनि ओरै गावसिनि जायगानि दिनै बसायफैजोबगोन अब्ला दिनै जोंनि मानसिफ्रा दिनै बहाय साख्रि मोननो आरो बैयावहाय जों नुनो मोन्दों बैसिनि जारिमिनखौ नायोबा जेरावहाय पावार प्लान्ट बसायदों बेवहाय बिथांमोनखौ मालाबा ट्रेनिं होनो लाङो ट्रेनिं होखांनायनि उनाव सिरि थायो दिनै बिथांमोना प्रटेस्ट खालामो प्रटेस्ट खालामबाबो खुनु खरसायाव गैया पुलिस डिपार्टमेन्टआ दिनै बिथांखौ नाख्रेबो दिनै बिथांमोना हाइकर्टआव केस होबाबो दिनै कौटिनि थाखा गोनां मानसि कर्टआव दिनै उकिलखौ बायनानै जोबो अब्ला दिनैहाय सानदो जोंनि फैबाय थानाय इयुननि जेनेरेसननि थाखाय जों गोबां सिन्था खालामनांगौ दङ दिनै गमामायैनो जोंनि बिटिसिआ जितु जोंहा मोनसे अट'नमास काउन्सिल निजेनो जोंहा निजे खुंथायनि गोहो दं प्रति डिपार्टमेन्टआव इन्डास्ट्रियाबो मोनसे आरो बिथांमोना दिनै गमामायैनो दिनै जोंनि बे ओनसोलनि जौगानायनि थाखाय सिन्था खालामदोंब्ला मानो स्मल स्केल इन्डास्ट्रिफोर बसायनानै होनो हायाखै मानो हस्पिटाल कलेजबो लुनानै होनो हायाखै मानो दिनै मोनसे सेंग्राफोरनि थांनानै थानायनि परिबेस बानायनो हायाखै मानो दिनै आदानिखौ खुलुमनानै लाबोनांगौ मा दरखार दं जोंहा दरखार गैया दिनैहाय बे हाया जोंहा जोंनि सिनायथिजों मोनसे सोमोन्दो दं दिनै
जारिमिनखौ नायोबा जोंनि आसामाव जोंनि नर्थ इस्टआवहाय जोंनि ट्राइबेलफोरखौ लिडारफोरखौ बुरबक खालामनानै दिनै इन्डियानि मेन स्ट्रिम मानसिफ्रा मा खालामदों गोबां आर्मिफोरनो गोबां हा हगारनानै होदों गोबां बिदिनो गभर्नमेन्टनि प्रजेक्टआव जोंनि हाया दिनै गोग्लैनानै दं जोंनि बर'फ्रा जोंनि ट्राइबेलफ्रा आसामाव अलरेडि 50% हाखौ गुबुन हारिजों लाखाजाजोब्बाय 2003आवसो जों फिसा मोनसे 6 शिड्युल मोनदों बेबो जोंनि ट्राइबेलफोरनि हा हुनि रैखाथिनि थाखाय आरो जों फिसा हाखौ दिनै सोरनोबा एथ' 3000 4000 हा हगारनांगौबा जों मा थागोन होमबा भुटानाव खारखोना थाहैनोसै नामा गतिके दिनै जोंनि बर'फोरनो दिनै साख्रि जि होनायनि जि सिमांखौ बिथांमोना सुजुगोन नाथाय प्रेक्टिकेलि जेब्ला बिथांमोना बे कम्पानिखौ गायसनबाय बेयाव खुनु आसाम गभर्नमेन्टनि खुनु बिटिसि गभर्नमेन्टनि जि पावार बे प्राइभेट कम्पानियाव खुनु एप्लाइ जाया बेयाव खोनानो मोनदों दे जोंनि परबरजरा साब डिभिजननि लेड एडभाइजारि बिथांमोनाबो दिनै बिटिसिनि नारसिननायाव बिथांमोना दिनै माखासे सिगनेचारखौबो होनानै हरबाय हा एलटमेन्टनि नाथाय दिनैहाय जोंनि बिटिसि 6 शिड्युलआ जिखुनु ट्राइबेलफोरनि कनसेन्ट गैयालासिनो दिनै हा होनायनि खुनु अधिकार गैया बेयाव सोरबा लेन्ड एडभाइजारिनि सोरबा एसबिडिसि सोरबा बिटिसिनि एम सोरबा अफिसार बे गासैबो दायनिगिरियाव गोलैगोन मानो होनबा भारतनि संबिधानावहाय जोंना 6 शिड्युलावहाय ट्राइबेलफोरनो जोंनि आबै आबौनि होलांखानाय हा जोंनो थागिबि बे हाखौ सेफगार्ड होनो थाखाय जोंहा स्पेशल अधिकार मोनदों आरो दिनै 2006नि राइट टु फरेस्ट भिलेज एक्ट बेवहायबो जोंहा दिनै हाग्रा बंग्रा जोंहा ट्राइबेलफ्रा थानो थाखाय मोनसे अधिकार दं आरो दिनै सोरबा पुलिस डिपार्टमेन्टआ सोरबा पावारनि मानसिया फैनानै जोंनि ट्राइबेलफोरखौ उच्छेद खालामफैयोब्ला होखारफैयोब्ला जोंना 1989नि एट्रसिटिस एक्टनि एगेन्स्टआव बिथांमोननि थाखाय जों केस होनो हायो जों चेलेन्ज खालामनो हायो आरो दिनै जों जाथाराब्ला हाइकर्ट सुप्रिम कर्टनि न्याय लानानै जोंनि ट्राइबेलफोरनि जोंनि बे परबरजरानि बासबारिनि हाखौ जों होबथानो हायो खुनु गिनांगौ गैया जोंनि रायजोफ्रा खौसे जानांगोन आरो बर' माहारियारि फरायसा आफादा जेब्लायबो जाथिनि थांनानै थानायनि थामोनथा रैखाथिनि थाखाय जों दङ